जिहेतु जोंनि बर'नि गेजेराव दा मोनसे हाथियार लाग्रा आफाद जोनोम जागोन होननानै मोनसे प्रेस रिलिज खालामदों। बियो बेसेबां सैथो जानो हागौ ना आसाम सरकारनि माबा मोनसे फाव फान्दायनाय जागोन नामा? आङो बेखौ फेसबुक बा वाट्सएपआव नुदों, खिन्थु बिनि जि माने प्रमाण प्रुफ बा बियो बेसेबां सैथो, बियो बबे एंगेलनिफ्राय फैदों, बिनि जि फेक्ट फाइन्डिं, बिनि रियेलिटिखौ दाबो जों मिथियाखै। आरो रियेलिटिखौ मिथिबा बिनि उनाव आं कमेन्ट होगोन। उइदाउट नयिं द रियेलिटि आइ डोन्ट लाइक टु कमेन्ट अन दिस इशु। दा बेखायनो आं सानो जे जों सान्थि लुबैयो, सान्थिनि गेजेरजों माहारिखौ दानांगोन। माबा मोनसे जोङो आंखाल जादों, जोंनि लुबैनाय बायदि जायाखै, गणतान्त्रिक सान्थिपुर्ण जोंहा पन्था दङ आरो अहिंसा आरो गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जों गावनि प्रतिबाद आरो गावनि खोथाखौ बुंनो हायो। आरो बे खोथाखौबो आं बुंगोन जे बर' कसारि काउन्सिलनि बे ओनसोल जिहेतु गलाघाटआ, बे काउन्सिलनि गेजेरजों जोंनि हा हु, जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि, बिनि गासै बिथिंनि जौगानायनि थाखाय जोङो काउन्सिलखौ सक्तिशालि खालामनांगोन। काउन्सिला सक्तिशालि जानांगौब्ला काउन्सिलनि एरिया, एडमिनिस्ट्रेटेड एरियानि भिलेज नटिफिकेसन जानांगोन, समस्ति दाफुंनांगोन, 36टा समस्ति, आरो बे समस्तियाव इलेक्सन कन्डाक्ट खालामनांगोन। इलेक्टेड काउन्सिला आसाम सरकारनिफ्राय बांसिन पुँजि मोननो हानांगोन, होमबानिया जों इनफ्रास्ट्राक्चार आरो गासै बिथिंनि जौगानायखौ जों मावनो हागोन। बेखौनो लानानै जों भारत सरकार, आसाम सरकारखौ जों दाबि होबोदों, एबसु आरो इउबिपिआव जों जयेन्टलि। गोजोन्थों। गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 40थि बोसोरसालिया जुथुम्मा आरो दिनै गेवलां मेल। बिथांमोना आंखौ हांख्रायदों आसाम नागालेण्ड बर्डारनि बे जोबथा जयन्तिपुर गेलेग्रा फोथाराव खोब समायना रमायना थासारिनि गेजेराव जोंनि सानथामनि जुथुम्माया जिल्ला आफादजों जोबनानै थाङो। दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि गासै जेंना जेंसिखौ लानानै जोङो सल्जार खालामबोदों आरो हाबा मावलांनायनि थाखाय जों जेब्लाबो समायखिरा लाबोदों। आरो बे खौनो बिथा खालामनानै गलाघाट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि जिखिनि जेंना जेंसि दङ, बेयाव दाबो फरेस्टनि हा हुनि जि अधिकार मोननांगौ बा लेन्ड पाट्टा, बे जोबाखै। माखासे ओनसोलाव प्राय जाबाय, माखासे ओनसोलाव दाबो दङ। आरो आसाम नागालेण्ड बर्डार जिहेतु ओनसोल दङ, बेयाव बर्डार इस्यु दङ, ल' एन्ड अर्डार सिटुएसन, माखासे थासारियाव बेयाव हिंसा हिंसि थासारि बा हा सेनो नागिरनाय बा बेयाव एनक्रोच खालामनो नागिरनाय गोबां थासारि जोङो मोगा मोगि जानो गोनां जाबोदों। आरो जेला जेला बेबायदि थासारि जाबोदों, दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव गसंथाबोदों आरो गसंथानानै बे ओनसोलनि माहारिनि बर'फोरनि थामोन्था रैखाथिनि प्रटेक्सन सेफगार्डनि थाखाय खामानि मावदों। आरो जों जिखिनि सहायनांगौ, बे सहायनांगौ थासारिखौबो जोङो सल्जार खालामदों। दा बेखायनो कुनु कारनाव 1 बिगा बा 1 इंसि हा, जोङो सिगाङावबो बुंदों, दिनैबो स्पष्ट बुंगोन, नागा आरो बर'फोरनि गेजेराव भुल बुजाबुजि गैया, गुबुन हारिफोरनि गेजेरावबो जोंहा भुल बुजाबुजि गैया। जिबायदि आसाम मेघालय बर्डार डिसपुटआ जोबनायनि लामायाव, बे मोनसे प्रसेसआव दङ। आसाम मेघालय बर्डार इस्युआबो मोनसे प्रसेसआव दङ। आरो जों आसाम अरुणाचलनि बाथ्रायावबो बुंदों, कुनु कारनाव बर' ओनसोलनि हा, ट्राइबेल बेलेन्ड ब्लक हाया अरुणाचलाव थांनो मोना। आसाम नागालेण्डनि बेलायावबो जों स्पष्टबादि फरेस्टआव थानाय, बेलेन्ड ब्लकआव थानाय, खासलेण्ड, ग्रेजिं लेण्ड, जि लेण्डआवनो थाया मानो बर'नि 1 बिगा हा जाहाथे नागालेण्डआव दैथायहरा, बर' गामि, बर' न'खर जाहाथे दैथायहरा, बेनि थाखाय जों स्ट्रंलि जों स्टेन्ड होगोन। बे सुप्रिम कर्टआवनो जा बा माने आसाम सरकार, भारत सरकारनि मजियावनो जाया मानो। दा बेखायनो बे बाथ्राखौ आं स्पष्ट बुंबाय। गुबुन फारसेथिङै बे ओनसोलाव थानाय जोंनि स्कुलनि अबस्थाया मोजां नङा। गोबां भेन्सार स्कुलाव सिंगल टिचार, 0 टिचार, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ, बेयाव टेट क्वालिफाइड जोंहा टिचारनि एभेलेबिलिटिया खम। फारसेथिं सरकारा एपइन्टमेन्ट होगोन होनना बुंदों, खिन्थु जोंनो होआखै। भेन्सार स्कुला 6.3 बायदि प्रभिन्सियेलाइज जानांगौमोन। बे खामानिया दाबो आराम्भ जाबाय, खिन्थु माने फुरायै मावफुंजायाखै बा बियो फाइनेलि माने साक्सेस जायाखै। दा बेखायनो बिनि थाखायबो जों सरकारखौ दाख्लैबो दिल्लीनि टकआव बुंनानै फैदों। फारसेथिं जोङो बर' मिडियामाव क्वालिटि लाबोनांगोन आरो बर' फरायसाफोरा जि मिडियामाव फराया मानो क्वालिटि सोलोंथाइ लानांगोन। जों बे ओनसोलाव थानानै मोजोमसेल' बर' फिसाफोरा जोङो सुबुं सम्पद, सुबुं धोन दानो, गावनि केरियार दानो थाखाय जोङो खोब मोगा मोगि जानाङो आरो जों जुजिनानै थांना थानांगोन। नङाब्ला जोङो बेयाव
मिरु जिरु जागोन आरो बेखायनो एकमात्र क्वालिटि इडुकेसननि गेजेरजों गावनि बिमानि रावजों जों क्वालिटि इडुकेसन लानो हायो बेनि गेजेरजों जों गावखौ एस्टाब्लिश खालामनांगोन बेनिखौनो खावलायबाय आक्रासु आफादा गावनि खोथाखौ बुंदों जोंनि खोथाखौ बुंदों बेयाव खुनु कारनाव कमप्रमाइज खालामनायाव गैया 35 बोसोरनि संग्रामाव BSc BTC BTR बेयाव 5000नि बारा शहीद जाबाय आरो गोलाव संग्रामनि उनाव मोनसे एरेन्जमेन्ट सिक्सिडल एरेन्जमेन्ट मर अट'नमिनि थाखाय खामानि मावबाय थादों दा बेयाव बिथांमोननि कच राजबंसि माहारिनि सन्मान मर्यादानि थाखाय कमतापुर अट'नमास काउन्सिल होदों कचबिहाराव बिथाङा कच कमतापुर रायजो बा दाबिदों जोंहा बादा गैया बिथांमोना सान्थियाव फैथों केल' आफादा बा नोङो गुबुन गुबुन दाबि आफाद दङ बिथांमोना सावरायथों आरो समस्याखौ समाधान खालामथों खिन्थु बे बाथ्राया स्पस्ट थाखानाय बिटिआर जि ओनसोल मोनबा जिल्ला बे मोनबा जिल्लानि सिङाव कुनु अट'नमास कुनु स्टेट कुनु बेबायदि मोनसे इउनियन टेरिटरि गोदान एरेन्जमेन्ट जाया आरो बेखौ दानख्लाबनानै दानख'नानै बबेनिफ्राय बिगासे 10 बिगा बा माने मोनसे जिल्ला साब डिभिजन लांनानै कुनु कारनाव बेबायदि मोनसे गोदान एरेन्जमेन्ट खालामनाया सम्भब नङा आरो बेखौ जों कुनु कारनाव मानिनानै लाया मोनसे रायजो राजाजों जोंहा संघात गैया जोंहा बिदा फंबायनि सोमोन्दो दङ आक्रासुजों एबसुजोंबो जोंहा संघात गैया जोंनि सोमोन्दोआ अटुट खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे इसुखौ लानानै बिथांमोना जि बाथ्रा बुंदों जोंनिफ्राय बेखौ क्लियारिफिकेसन